हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअआव बयखौबो बरायबाय आरो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय बयखौबो गुरै खावलायनाय थाबाय। थौदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। सिगां माबायदि खालामो आरो नै बिदि बिफां बिगुरखौ सोरगिदिं बिदि हाखानानै लाबाय गासिखौबो। ओमफ्राय बेनि उनावहाय हाब्रु होबाय आरो हाब्रु होनानै मुसारिजों मोजाङै खाथ'बाय जाहाथे गुगाया। खाथबनानै ओमफ्राय बिदिनो मास मोनसे बा मास मोननैसो दोनबाय आरो बेखौ अखा हानानै रोदा खिलिजासे। रोदा मोजां खिलिबाथाय गायजाबायानो आरो मास मोनसे मास मोननैसो थानानै। दायोनो बिसोरखौ बानायखांबायानो आरो माखासे स्टेप नांगौ आद्रा दंबावो। फारि खालामनानै हाब्रुखौ मोजाङै होनानै खाथेबाय। गोसो होथारदों नै सासे खोलोम बानायनाया, गाखोनानै होथारबाय गोजौआवनो। खस्थ' खालामखाबाय बिरादनो। ओमफ्राय बिदिसो लिसु खोलोम बानायग्राया गेलेबायसो। गेलेब्रा, बोगथानायखौ नुवाखै नामा? बोगथादों बेखौ नुवाखै? ओमफ्राय बायहो दालाया। बायोब्रा। बिदि जाबायना? मोजां गाखोदां। जा गिदिर जाबायलै। दालाय मोनसेयाव मोनबेसे दंबावो? आयौ, माथो बुरजा दंथारबावो। नै बेखौ हाबावनांगौ। नै बिसोरखौ हाजोबनानै दङ, दायो हाब्रु सिथाबनांसिगौ आरो। हाखाजोब्बायानोसै, माखौबा सिथाबबायानोसै हाब्रुआ। नै बिसोरखौ खालामखांबाय। ओइ, बारा दाबगदब बायगोन दालाया। गोजौआवबो गाखोना हैनांसिगोनसो नामा र'। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर। भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो? मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। बाय बाय, गोजोन्थों बयनिसिमबो। थेंक इउ स' माच।